जोंनि दिल्लीयाव फैनाय जाहोनानो जाबाय दिनै प्रटेस्ट खालामनाय जाहोनानो जाबाय जे जों बर' माहारियारि फरायसा आफाद बर' गौसुआ दिनै दिल्लीयाव जोंनि बर' फरायसाफोर आलादा रायजो थुनलाइनि थाखाय जोङो दिल्लीयाव प्रटेस्ट खालामफैदों बेयाव धरना होफैदों जे जोंनि जिथु संबिधाननि अधिकार जोंनि संबिधाननि मोन्थाय जोंनि जोनोमनि मोन्थाय बड'लेण्ड बेखौ लानानै जों नैबेयाव धरना होफैदों जोंनि एडुकेशनल राइट्स इकनमिकल राइट्स ससियेल राइट्स गासैबो बिथिङाव जों माने जौगानायनि लामायाव जों माबोरै जौगानो हायो बेखिनिखौ लानानै जों बेयाव धरना होफैनाय जादों आरो जोबोद खम समनि गेजेरावनो जों खोनानो मोनो 2026 सनाव 2022 मायथाइयाव आलादा रायजो दाफुंनाय जागोन आलादा रायजो दाफुंनायनि गेजेराव जोंनि बर' रायजोखौबो जोंनि जिहेतु गोजामसिन बिबान बेखौ जों दाफुंनानै होनांगौ आरो गासैबो भारताव जेसेबांखिनि रायजो बा सेपारेट स्टेट डिमान्ड खालामदों बेखौ लानानै मोनसे दाफुंनो थाखाय खम समनि गेजेरावनो स्टेट रिकगनाइजेसन रिप्रेजेन्टेटिभ कमिटि कमिसन बेखौ दाफुंनांगौ जाहाथे गासैबो रायजोखौनो दाफुंनांगौ जिहेतु दिनै हिल प्रदेश मिथिलांचल गुबुन गुबुन रायजोआव बिदि आलादा रायजो दाबिगासिनो बेखौ लानानै जोङो गासैखौबो सावरायदोंबो आरो गोबां MP MLA मिनिस्टारखौबो लोगो हमदों दा बिथांमोनाबो जोंखौ फैनानै रायजो जाजानायखौ लुबैयो सापर्ट खालामो आरो जोबोद खम समनि गेजेरावनो जोंजों सावरायगोन आरो आल'सना खालामगोन बिथांमोना खोन्थाहोदों दिनै भिसाखौ मोननायनिबो जोंना दिनै सम्भाबना दङ अलरेडि जों दाखालि रिजिजु सारखौ बिथांखौबो लोगो हमनानै सावरायखाबाय थांनाय जों डिसेम्बरनि फार्स्ट उइकआव फैनानै जे बिथाङाबो आलादा रायजो बड'लेण्डखौ दाफुंनांगौनि बिथाङाबो जोंखौ हेफाजाब दङ आरो जेरै प्रधानमन्त्रि आरो मन्थ्रिफोरखौ बिथांमोनखौबो जों लोगो बिथांमोनाबो जोंनि बर' रायजो जानायाव आलादा रायजो जानायाव बिथांमोना संसदआव पार्लियामेन्टआव बिथांमोना कन्टेस्ट खालामगोन दा जाय बर'लेण्ड रायजो जानांगौ मानो होनबा जोंनि डिमान्डआ बहुद माने गोजामसिन डिमान्ड आरो बे डिमान्डआव जोंहा हाजार हाजार दिनै NDP मिडिया फंबाय बिथांमोना बहुद माने शहीद जालांबाय रुंसारि जालांबाय दा जोंनि बर' आइजोफोरा बुंनानै जालांबाय खामानि सुबुं खमानांबाय न'खर संसार खहा जालांबाय बे आलादा रायजो मोनदांखौ मोननो थाखायनो जोङो गासैबो बर' रायजोफोरखौ सानो जे अनसुआ जों बर' माहारियारि फरायसा आफादा जों जिदानिखि आलादा बर' रायजो जाबोब्ला अब्लासिम जोंनि आन्दलना जोंनि सोमावसारनाया थाबाय थागोन हम लोग आज बोरोलैंड की जो मांग कर रहे हैं बोरो नेशनल स्टूडेंट यूनियन उनके आंदोलन में हम लोग शामिल हुए हैं। इन लोगों का मांग बिल्कुल जायज़ है। जैसे हम लोग मिथिला क्षेत्र से आते हैं, जो हम लोग भी बिहार से अलग मिथिला स्टेट की मांग करते हैं, लगातार हम लोग भी आंदोलन करते हैं। वैसे ही हमारे बोरो भाई लोग भी आंदोलन कर रहे हैं और बिल्कुल बोरोलैंड भी बनना चाहिए, मिथिला भी बनना चाहिए। देश में कम से कम भारत देश में करीब 10 स्टेट अभी बनना ज़रूरी है, क्योंकि डेवलपमेंट ज़रूरी है। जब अमेरिका की जनसंख्या सिर्फ 34 करोड़ है, वहाँ पे आपको 50 स्टेट हैं, लेकिन भारत में अरबों की आबादी है और यहाँ सिर्फ 28 स्टेट हैं। तो कहीं ना कहीं डेवलपमेंट में हम लोग पीछे हो रहे हैं। अगर क्षेत्र छोटा होगा तो वहाँ पे बिल्कुल डेवलपमेंट होगा। हम लोग की भी मांग है कि देश में करीब करीब 10 राज्य अभी बनना बहुत ज़रूरी है, क्योंकि बहुत बड़ा राज्य हो गया। एक CM के बस का बात नहीं होता कि पूरा राज्य एक अपने कार्यकाल में पूरा घूम ले, इतना बड़ा बड़ा स्टेट है भारत में। तो हमारा यही मांग है कि बोरो भाई की भी मांग पूरा किया जाए। हम लोग इनके साथ हैं, मिथिला वाले लोग इनके साथ हैं। आगे हम लोग जब भी आंदोलन करेंगे तो हम बोरो भाई के साथ मिथिला स्टूडेंट यूनियन भी इन लोगों के साथ आंदोलन में भाग लेगी। धन्यवाद। जोङो दिनै दिल्लीनि जन्तर मन्तराव भारतनि राजधानी दिल्ली जे जन्तर मन्तर बेवहाय जोङो मानो फैनांगौ गोनां जादों। दिनै बर' स्टुडेन्टफ्रा मानो थाखाय फरायनाय कलम लेखाखौ दोननानै मानो थाखाय बे दिल्लीनि बे थोर मावलायनाय गुसुआव फैनांगौ मानो गोनांथि जाखो। जों फैनांगौ गोनाङा बेनो जे जोंखौ आसामाव अलवेज कनस्टिटिउसननि जथ' जोंनि राइट्स दं, मोन्थाय दं, भारतनि संबिधाननि जे मोन्थाय दं, बेखौ सब समाय जोंखौ नासयबाय थायो। जोंखौ राइट टु स्पिच बेखौबो जोंखौ खुगा फांथेनो नागिरो। जोंखौ राइट टु प्रटेस्ट, जोंखौ प्रटेस्ट खालामनो नागिरबानो जोंखौ
पारमिसन होआ बन्द खालामो जों बर'लेण्डनि डिमान्डआथ' दानि डिमान्ड नङा गोदो 50 बोसोर जाबाय दिनै 50 बोसोर सिगांनिफ्रायनो बे डिमान्डआ जाबोगासिनो दं बर'फोरनि बिखायाव हारायाव मेलेमाव रोदायाव हाबनानै दङ दा बे बर'लेण्ड डिमान्डखौसो जोङो थिखोफिनदों बे बर'लेण्ड डिमान्डखौसो जोङो आवाज उथायफिनदों जोङो जोंनि मोन्थायखौसो जों बिदों गुबुन हारिफ्रा जोंखौ बर' ट्राइबेलफोरखौ जेरेखम नासयगासिनो दङ बर' पिस एकर्ड जे जादों 2020 नि उनाव बिनि उनाव पिस सान्ति फैनांसिगौमोन नाथाय जनक आरो जोंसार आरो माखासे बर' आइजोफ्रा मानो रेप जाखो मानो जनक आरो जोंसारा फेक एनकाउन्टार खालामजाखो जोंनि बर' सेंग्राफ्रा बिदिनो सैमा अमा बायदि बुथारजाबाय थानांगौ नामा आरो जोंनि जे राइट टु लाइफ बिनिल' खोथा नङा जोंनि जे एजुकेशन सेक्टराव बर' लेंगुवेजआ 8 शिड्युलाव गोलैनानैबाबो जों मानो एजिएस एग्जामखौ मानो दिनैसिम बर'नि क्वालिफाइं साबजेक्टआव जों मानो होनो मोना मानो एसामिस आखराव जों लिरबाय थानांगौ जों एसामिस रोङै मानसि जों ट्राइबेल मानसि जोंहा जोंनिनो हांखो दंखायो 8 शिड्युलाव जोंनि बर' लेंगुवेजआ जोंहा 8 शिड्युलाव सोजाखानाय दंखायो नाथाय मानो जोङो दस्रा हारिनि हांखोखौ जों मानो लिरनांगौ जाखो बे जोंनि सायाव माने स्टेप चाइल्ड बेबहार बिमा गदायनि फिसा खालामनानै होदों जोंखौ डिसक्रिमिनेट खालामदों जोंखौ दा बिनि थाखायसो जोङो जन्तर मन्तर फैनांगौ गोनां जादों जों बेफोर खोथाखौ जोङो जोंनि गोसो सिङाव हारा मेलेमाव लाना दोनबाय थानांगौ नामा जोंहा राइट टु एक्सप्रेसन दं फ्रिडम अफ एक्सप्रेसन दं जोंनि संबिधानानो होनाय जों मानो बाहायनो मोना जोंनि खुगाखौ मानो सुथेनानै दोननो नागिरो आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टआ दा बिनि थाखायनो जोङो जोंनि न'आव जुदि जोङो बुंनो मोना मोजाङै जों लामायाव ओंखारबोनांगौ जायो थिग बिदिनो जोङो दिनै जन्तर मन्तरनि बे लामायाव जोंनि दिल्ली दुवाराव फैनांगौ जादों जोङो मेम'रेन्डाम होनांगौ जादों जोङो जोंनि अनारेबल प्राइम मिनिस्टार जोंनि अनारेबल प्रेसिडेन्ट जोङो लं स्टेन्डिं डिमान्ड बर'लेण्डआ बेखौ जुदि फुलफिल खालामबानो गासिबो बर'नि जेंनायानो सुस्रांजोबो जोङो जोंनि जायगायाव काउन्सिल दङ फिसा फिसा काउन्सिल बिटिसि बिटिआर बे फिसा फिसा काउन्सिला दिनै आसाम गभर्नमेन्टजोंनो फिदिंजागासिनो दं एखे लामायावनो थांफिनगासिनो दं फाइनेन्सखौबो हमथानानै दोनजायो हमजोंबो बाहायजाबाय थायो सोरखौबा हमगोन सोरखौबा जेलाव सोगोन होननानै दरा धमखि होजाबाय थायो जों बर'फ्रा मानो मोन्थाय गैया फ्रिदम थानो जों बर'फ्राबो दिल्लीनि मानसिफोर बायदि बिहारनि मानसिफोर बायदि झारखन्डनि तेलेंगानानि मानसिफोर बायदि छत्तीसगढ़नि मानसिफोर बायदि जोंहा मानो फ्रिदमाव थानाय उदां अख्राङाव थानाय मानो जोंहा मोन्थाय गैयाफालाय मानो जोंखौ हमनि पावारजों पुलिस हमहोनाय पुलिस सिगि होनाय केस जाबसिननाय स्टुडेन्टसफोरनि लाइफ बरबाद खालामनाय बिदि दरा धमकिजों बेफोरबायदि दरा धमकि खालामग्रा गभर्नमेन्टखौ जोंनो नाङा जोंनो आलादा रायजो नांगौ आलादा रायजो मोनब्ला जोंनि मानसियानो सासन खालामथों जोंनि मानसियानो जोंखौ फ्रिदमनि थाहोथों सेन्ट्रेलनिफ्रायबो फैसाया डाइरेक्ट फैथों डेभेलपमेन्टआबो डाइरेक्ट जोंनि मानसियानो खालामथों बाहेरानि सोरबा मानसिफोर फैनानै बिजनेसमेन कन्ट्रेक्टरफोर फैनानै थाखा फैसाखौ जोंनि दखान गलायाव बाहायालासिनो अबेबा शपिं मल अबेबा दिल्ली बम्बाइआव बाहायहैजोबा बे मोनसे सिस्टेमेटिक लुटसो जोंनि धन सम्पतिखौ जोंनिनो फैसाखौ जोंनिनो काउन्सिलनि फैसाखौ जोंनाव बाहायालासिनो अबेबा बेंगालर मुम्बाइ दिल्ली गुवाहाटियाव बाहायोब्ला जोंनि मानसिफ्रा गोरिबनिफ्राय गोरिबसिन दुखियानिफ्राय दुखियासिन जालांबाय थागोन दा बेखौ जोंनि लिडारफ्रा बुजिनांगौ जोंनि पाब्लिकफ्रा बुजिनांगौ जों साननानै लानांगोन इउनिटि थानांगोन जों उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदों हारायावबो जों बर' मेलेमावबो आं बर' खर'आवबो आं बर' थैयावबो आं बर' जेरावबो आं बर' जोब जानायावबो लोंनायावबो आं बर' दा बे उद्देশ্যजों जों थांनांगोन गोजोन्थों